बसकानी विलेज कमिटी चौंगबारी नकितिंगई 43 कोर्बो विधानसभा केंद्रनि न्यू गोमती एडीसी विलेज तिप्रा मथानि बखाक्ते काशा बदल हाबमुं पान्दा संसाजाखा चासरालाव जुदा जुदा बदल याकारि खुंचुकु नखुंनि खरक थामजिसा भोटारक तिप्रा मथानि बाना याचागलायखा बदल हाबमुं पान्दाव मानजाखा न्यू गोमती एडीसी विलेजनि चेयरमैन कपिल जमातिया ते न्यू गोमती एडीसी विलेजनि तिप्रा मथा पार्टीनि आदंग्र त्रिप्रमथा के बुबुग्रा के हामबाय जोंनि मिडिया पार्सन दङ दिनै जों जोंनि आता कथा जैबाय जोंनि माबा चरनजय दुई फेमिली भोटार खेबले 7 भोटार 11 भोटार दिनै जों बीजेपी नि बानार याकारै चिनि तिप्रा माथा बानार बारं फाहा माने इनके बीजेपी ब्रो बीजेपी नि सिकां चिनि अब बीजेपी नि महिला मोर्चा नि माथो कविता हारिया प्रेसिडेंट तुम महिला मोर्चा नि प्रेसिडेंट तुम तिनि थानाय 20 तारिखो जे चिनि तथ्यमुगो घटना उममा आब समय चिनि पारावो चिनि निगुमति बिसियो बीजेपी नि जारा नेतृत्व तंनाय राव केहाफानो फायो चिनि करिसरा तथ्यमु फायो बां केहाफा नाय फाया आबनि कारण चिनि पारावो जारा तंनाय राव वंचित पेहा आबनि कारण चिनि जे मथानि नेतृत्व सामुं तांमो काहामनो नुये बां तिनि बां बीजेपी तंसिया चंतिप्रा मथा थांसिने हिये बां चिनि बानार फायरं फाया आबनि बाये बां न चिनि तिप्रा मथा फाय बानारं फाय मने बां न बेले बेलेनो हामबाय मा जानो आबनि बाये जों बांनो बिस्कांवा सामुं काहामखे बांनि जे दुख कष्ट तुमनो जों पुरन खेने हिये जों चिनि खाबाय बां फायमनो जों फाय बानो लासहा हामबाय चिनि मीडिया पार्सन न आबन बे जों हामबाय मा जानो चिनि बुबाग्रा जुनो तुइदुलिये चिनि एम राजेश त्रिपुरा चिनि एमएलए सर संजय मानिक त्रिपुरा बांनि नेतृत्व बाय बां जुनो नायकुलमा बाय जों तिनि जागा जागाव बिरिये बानि काउनो जों साहा बांनि नायकुलमा बाय जों जत्त जागाव दाबि दर जों थुरिहा आबनि कारण बां जुनो हाउये चिनि एमएलए चिनि सर एम अब राजेश त्रिपुरा हाउमनि कारण बां तिनि जुमाय बाहा फायसिना हिये तिनि बां फायमन बाय बानो हामबाय मा जानो तिनि चिनि बीजेपी याकायो जे तिप्रा मथा फायनाय न आमबाय बोबाग्राना हामबाय मा जानो चिनि करेसराव जे बदिके ट्रेन बांमा तो जॉइनिंग फायनाय हिये चिनि जों मेसेज माया माने कारण के र कयेकजन तो पेटुआ नेता बीजेपी नि बां सामुं काहामाके तांया शुधु बिनो बिभ्रांत खेनाय सुस फारियो आबनि कारण ताक्रिदि बिस्कांव जारा चिनि बोबाग्रानि बैनर जे रमनि हि फायनाय रन बांना जों सबसे वेलकम जानो जे फायदि हिये हामबाय आसनो जों सायना आनि गावना हामबाय तिप्रा मथा आयो बोबाग्रा आयो